बरायबाय लोगोफोर नोंथांमोन साफ्रोमखौबो आंनि नैबे मोनसे गोदान भिडिअआव आङो दिनै मोनसे जायगायाव आङो एसे बेरायनो फैबाय आरो ना लोगोफोर आङो बेखौनो नोंथांमोननि थाखाय भिडिअ लाबोनो आङो सानबाय नोंथांमोननो आङो दिन्थिलांनो नाजागोन माने जोंहा नैबेयो जिथुनाखि उदालगुरि टाउननि साहा थानाय नैबे भुटान हाजोनि साखाथियाव मोनसे जोंहा रिजर्ट दङ नैबे रिजर्टआवनो आङो दिनै माने फ्रि टाइमखाय बेरायनो फैबाय आरो सासे लोगोजों आंजों बेनिफ्राय आरो बेयाव हाजो गाखोगोन जोङो दसे आरो हाजोआव गाखोनानै जोङो हाजो गाखोनायनि जोङो मजा लागोन आरोना लोगोफोर आङो बेखौनो नोंथांमोननो दिन्थिलांनो नाजागोन नोंथांमोना नायलांबाय थादो लोगोफोर आरो आंजों लोगोसे फैफादो आरोना लोगोफोर अब्ला आङो हाजो गाखोनोसै लोगोफोर दायो आङो सिङाव एन्ट्रि जालांसै आरोना लोगोफोर फैदो आङो दिन्थिलांबाय थानो नाजागोन नोंथांमोननो आरो गोजौनि नुथाया माबायदि नोंथांमोना नायलांदो आरो जुदि नोंथांमोना नायनानै मोजां मोनोब्ला फैनो नाजादो आरोना लोगोफोर दे अब्ला आङो थांबाय थानोसै नोंथांमोनाबो फैफादो आरो आंजों लोगोसे बेयाव जोंहा नैबेयाव काउन्टार दङ जोङो बेयाव टिकेट लाबाय नाथाय आं टिकेट लानायनि माबाखौ नोंथांमोननो दिन्थियासै बेनिफ्राय दायो जोङो सिङाव एन्ट्रि जालांसै आरोना लोगोफोर सिङाव एन्ट्रि जालांसै दायो नैबिथिं नै जोंहा नैबेजों एन्ट्रि जायो आरोना लोगोफोर नैजों एन्ट्रि जायो जोंहा नैबेयाव नाम दङ नोंथांमोना सिनायो फागुन टुरिजिम आरोना फागुन टुरिजिम आङो सिंनि नुथायखौ नोंथांमोननो दिन्थिलांबाय थानो नाजागोन नोंथांमोना नायलांबाय था लोगोफोर नै जोङो गाखोजेनबाय आरोना लोगोफोर सिङाव एन्ट्रि जाजेनबाय नोंथांमोना नायलांबाय था लोगोफोर हाजो गाखोबायलै लोगोफोर नै माने मोनसे जायगायाव जोङो जायगा नायनो फैदों आरोना माने दिनै खामानिबो गैयामोन नालाय लोगोफोर नैखौनो नै जोङो एसे बेरायनो फैबाय बेयाव मजा लानो फैबाय आरोना नोंथांमोनाबो फैनो हागोन लोगोफोर सोरबाफोर फैयोब्लानो नायना ला जायगाया मोजां जायफ्रा हाजो गाखोनायनि एक्सपिरियेन्स गैया हाजो गाखोनायनि एक्सपिरियेन्स लाफैनो हागोन लोगोफोर जोङो सानै फैदों आरोना लोगो सासे आंजों लोगो सासे दंफायो ओमफ्राय मा खालामगोन मा मागोन खामानि गैयैखाय ओरैनो जोङो बेरायनो फैबाय आरो नैबे हाजो गाखोनो बोथोराबो बाङाय थान्दामोन नालाय बिदिनो मेङोलै लोगोफोर बिदिनो बेयाव आरो जिरायग्रा दङ नै बिदिनो आरो गेलेग्राबो दङ नै गथ'फोर गेलेनो हागोन खिन्थु गथ'फोरनि थाखाय जानाय नङा दे बियो गाखोनो हानाय नङा गथ'फोरा मोजां ना बन्दु माबायदि नांदों ओइ हाजो गाखोनानै बरियाना एक्सारसाइज दायो नै जोङो गोजौआव गाखोबावबाय माने नोंथांमोना जुदि सोरबाफोर फैनो गोसोबा फैनो हागोन नायफैनो हागोन माने गोबाङा थारमाने हाजो गाखोनायनि एक्सपिरियेन्स गैयाना बेनिखायनो नोंथांमोना एक्सपिरियेन्सखौ लानो हागोन आरो गाखोनानै माबायदि नाङो बिदि बोथोरा दायो अखा नालाय जायगाफोरा एसां साफा नङा बिथिं जिरायग्रा आरि बनायनानै होदों नै मोजां जायगाया माने गरम बोथोराव मोजां जागोन आरोना लोगोफोर आरो थानो थाखाय नै बिदि कटेज बनायनानै होदों नै फिसा फिसा गाहायाव नुहरदों नोंथांमोना नै दङ गोबां कटेज दङ थानायनि फेसिलिटिबो दङ आरो जानायनि फेसिलिटिबो दङ आरोना आरो नै बिथिं गेलेग्रा दङ आरोना लोगोफोर गथ'फोर गेलेग्रा गिदिराबो गेलेनो हायो बेयाव जोंहा नै गिदिरानो गेलेनायबाय आरोना मोजां दे खिन्थु हारसिं फैबा इन्टारेस्ट जानाय नङा लोगोफोर लोगो लाना फैफानांगोन आरो नोङो लोगो लाना फैबा इन्टारेस्ट जागोन आरोना बेयाव माने हाजो जायगा नालाय हाजोआवथ' आरो हारसिं हान्थिनाया मोजां नङा लोगो लाना फैनांगोन नोंथांमोना आरो गोजौआव थांनो गोसोबा आरो गोजौआवबो हाबावगोन नाथाय मेंबाय जोङो थांला बेसेबांखिनियावनो जोङो दसे ओरैनो टाइम पास खालामना थांसै आरोना लोगोफोर बेनिफ्राय आङो बे गोजौनिफ्राय गाहायनि भिउखौ दिन्थिनो नाजागोन नोंथांमोननो बबेथिंनिफ्राय भिउखौ मोजां नुयो जोंहा नै नोंथांमोना नुखादों कटेजआ नै गाहायाव दङ आरो नै बिदि कटेज फिसा फिसा बेयाव खिन्थु बिदि जिब जुनार फैगौ दङब्ला माब्लाबाफोर नुनोबो हानाय जिब जुनार
खिन्थु दायो जोङो नुवाखै आरोना ओरैनो जास्ट नायगिरनो फैनाय जाबाय आरो जोङो बेखौ नै बेयावबो न' बनायगोनदां नै बिदि खुन्था गायना दोनदों नै बेयावबो कटेज बनायनो हागौ नैथिं आरो गोजौआव मानखोबावनोसै नैबे मा फिथाइ बुन्दु ना अदाल बे दंफाङा बेयो अदालसो ना बावराखौथ' जायोना माथो बेगरखौसो जायोलै हाजोनि बावरा नै फुरा गोजौआव थांनो हायो आरो नै बिथिं नायहैनो हायो गोजौनिफ्राय थारमाने भिउखौ नुनो मोनगोन आरो गाहायथिंनि भिउखौ नै बिथिं मोजां दे जायगाया बेरायथावना आरो जुदि बेखौ मोजां साफा खालामनानै होबावोब्ला मोजां जागोन आरोना जायगाया बनायनांगोन साफा खालामनांगोन औ माबा थाम्फै दङलै बिराद थाम्फै दङ अखा बोथोराव फैजानाय नङा नै जा हेरुआ बिराद फटक लादों सेल्फि लादों एक्टर काजोलाया भिउखौथ' नुहुरा माथो बेनिफ्राय गाहायथिंनिखौ दंफां होथेजोबनाय ना आं नङाबा नोंथांमोननो दिन्थिनो होनना सानदोंमोन जों बुहुत गोजौआव फैबाय आरोना लोगोफोर माने गाहायथिंनि माबाखौ दिन्थिनो हानायमोनबा नोंथांमोना मिथिगौमोन जों बेसेबां गोजौआव दङ अक्सिजेननि थाखाय मोजां बेयाव दंफां लाइफां गोबां दङ नालाय सोरबाफोर फैयोबा फैनो हागोन लोगोफोर नोंथांमोना नैबेयाव हाजो गाखोनायनि एक्सपिरियेन्स लानो हागोन नै बिथिं बहुद गोजौआव थांनो हायो आरोना बै गोजौआव थाङोबा भिउखौ नुहुरगोन आरो नै बिथिं नै गाहायनि भिउआ नै गाहायनि भिउ नै बिथिं नायना लादो लोगोफोर नै बै जाबाय साहा बागान दे लोगोफोर साहा बागान बेनिफ्राय जोंहा नै बिथिं दङ दंफां होथेदों आङो नाजाबावनि गोजौआव थांनानै नोंथांमोननो गाहायनि भिउखौ दिन्थिनो आङो दावखोबायानो थादों आरोना लोगोफोर हाजोआव दा नै बिथिं नै गाहायनि भिउ नै बियो नै बिथिं नुदोंना लोगोफोर नै बियो दै जाहैबाय नै बियो बिराद मोजां नुहुरो जायगायाथ' समायनायानो थांबावनो गोजौआव हा थांला हा नै बिथिं गाहायनि भिउआ जा बिथिं गामिफोर दङ न'खरफोर दङ आरो नै बैथिं आं गोजाननिफ्राय लाबाय खिन्थु दंफां दंसै नालाय मोजां नुहुरा आरोना लोगोफोर आरो गोजौआव थांबावनायमोनब्ला मोजां नुहुरगौमोन आं भिउखौ खिन्थु आं गोजौआव गाखोला मेंनाय मोनबाय लोगोफोर नायलांबाय थादो लोगोफोर आंजों लोगोसे आरो आङो दिन्थिलांनो नाजाबाय थागोन नोंथांमोननो आङो दायो ओंखारफिनबाय लोगोफोरनि गाहायाव ओंखारफिनबाय आरो जोङो दायो खिन्थु बिराद लिमिनलारे फिस्लाथार हाजोआ जुदि सेन्देल जुथाफोरा जुदि खाट गैया अब्ला थारमाने बहुद रिक्सि जागोन आरोना बेयाव ओरैबायदि फिस्ला जायगाया नोंथांमोना आन्दाज खालामना फैनांगोन नैबेजोंथ' बुन्दु सर्टकाट नैबेजों थारमाने जों गाखोबोनायाव नैबेजों गाखोबोनायमोन नैबेजों बेनिफ्राय दायो जोङो थांनाय समाव नैबेजों थांसै आरो सर्टकाट थांसै सर्टकाट लामा दंना इयाव बेजों दङ ना जोङो नैबेजों सर्टकाट मारिनोसै आरो लोगोफोर
दोङो ना हा गैया ओइलाय नै बेजों दोङो Hei, galinkan awalnya raw biota, nathan itu raw biota, terbaslet galin awal sendal barat trik ya, celo, jangan shortcut bar sober nih lagi per, nih itu terus mana biok itu cuma kakek ramah, bonai kan, tree house bonai nih aku, itu sapa bonai dengar na. Future termane मोजां जागोन बियो खिन्थु फैसा खरस खालामनांगोन आरोना बेखौ बेयाव गोबां बिराद गोजौआव दङ दे नै गाहायाव गाहायाव नै दिनै गाहायाव थांबाय लोगोआ आं थारमाने लासै थांनो गोनां जादों आरोना सेन्देला माने आंना ग्रिप गैला थारमाने आं सेन्देलसो गानबोबायना जुथा गानबोनाय जायासै बिराद रिक्सि हाजोनि लामा ना हाजोआव गाखोनायाव बिराद गोरलै खिन्थु ओंखारनायाव बिराद खस्थ' आरोना गाखोनायावथ' गाखोलांबाय थानो हायो नेयै नेयैबाबो नाथाय ओंखारनायाव नोङो ओरैबायदि खस्थ' मोनो आरोना लोगोफोर हाजोआव ओमफ्राय जोंहा नैबेयाव कटेजबो दङ नै nih yang doi jinci udah mana nih kamu nak kotes nih mata lah mana nih biar nih kamu nak serba tapi nih akan orang pun kamu nak stay kelam nah akan nih biar nih ada sun per orang jadi mau awan se enjoy kelam ba party kelam nih ba kini nih kamu nak party kelam ini akan nih nih bidis facility dong itu ada zana ini facility apa bitangmu nak order lagi ba bonai jahideng deh अब्ला लोगोफोर आङो दिनैनि भिडिअखौ गोबाव खालामला आङो बेसेबांखिनियावनो दोननोसै नोंथांमोना भिडिअखौ नायनानै जुदि मोजां मोनबायब्ला सापर्ट खालामबानो जाबाय लाइक कमेन्ट शेयार खालामनानै होदो आरो लोगोसे चेनेलाव गोदानै हाबफैदोंब्ला अननानै साबस्क्राइब खालामना होदो आरोना बर'जों बर' होननानै दे अब्ला लोगोफोर आं दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'बाय आरो गोदान भिडिअआव नोंथांमोनखौ थाबैनो लोगो मोनगोन होननानै आङो आसा खालामबाय बाय बाय टाटा